Hello friends, Debojit classes-आव नोंथांमोनखौ दिनै फिन खेबसेबाव बरायो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। जों बेवहाय नायगासिनो दङमोन पार्सेन्टेजनि सोमोन्दै, जौखोन्दोनि सोमोन्दै, पार्ट 4 भिडिअ लेक्चार बेयो, पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 सिरियाल वाइसआव बानायलांगासिनो दङ। मेथ्सनि प्लेलिस्ट मोनसे बानायना दोनदों, बेवहाय थांनानै नायहैनो हागोन नोंथांमोना। जायखिजाया आसामनि आनजादनि थाखाय बे हेल्पफुल जागोन। दा टाइम जुदि नोंथांमोना जोंनि WhatsApp ग्रुपआव जइन जायाखै, डिसक्रिप्शन बक्सआव लिंकआव होना दोननाय दङ। बे लिंकआव थांनानै नोंथांमोना जइन जानो हागोन। आसाम पुलिसनि 3 मान्थसनि कोर्स लन्च खालामदों, नोंथांमोना जोंनि आसाम पुलिसनि कोर्सआवबो जइन जाना लानो हागोन। तो बेफोर कुइसनफोरखौ जों नायलांबाय, बेफोरखौ डिसकास खालामलिया। बेफोरखौ जों गासिखौबो नायजोबबाय। आसा खालाम नोंथांमोना गासिखौबो मोजां नांलांदों, बुजि मोनलांदों। कमेन्ट खालामलांबानो जाबाय जा बुजि मोनदों मोनाखै, आं आरो बेखौ बानायनो नाजागोन। ओके, तो जाबाय बेसिम जों 8 नाम्बार कुइसनाव जों फैनोसै। बे जिथुनिखि दङ जे 8% of x is the same number, थामहिनबा समान माने इक्वल 4% of y, तारमाने 4% of y नि बे मोनसे नाम्बारा समान जायो नामदों। Then 20% of x is the same as, नैनि बादिनो सेम जागोन बे 7 नाम्बारजों जों खालामनाया। ओके, तो सिम्पल बेवहाय मा खालामदों जे 8 डाइरेक्ट खालामना होनसै, गोलाव जालांबाय थायो नङाब्ला भिडिअआ। 8 into 1/100, बे पार्सेन्टखौ बोखार 1/100। ओके, 1/100 ऑफखौ बोखार माल्टिप्लाइ x दङ x, नैबे x नैबे पार्टआ। तो बेनि उनावहाय बे पार्टखौ बानाय 4 सेम होनना बुंदों, सेम बुङोब्ला इक्वल फैगोन 4 into 1/100 into y, नैबेनि जायगायाव बेखिनि जायगायाव बे फैबाय। क्लियार, बयबो बुजिदों? तो जाबाय बेसिम क्लियार जोंहा। दानिया मा खालाम, 100 जोंहा केन्सेल जायो। दा 4 जों 8 जों मा राननाय थाङो जोंहा 2। दैट मीन्स 2 into 1 into x, 2x इक्वल टू बेयाव मा थालांखो 4 आव 1 थालांबाय। तो 1 into y, 1y जाबाय। क्लियार जादों? दैट मीन्स x by y खालामनो हागोन। अच्छा, बेखौ x by y खालामनानै मा खालामनो हागोन जों आवगायनि बादिनो x जों मा दंफायो 2, दैट मीन्स गाहायाव फैगोन। क्रस माल्टिप्लिकेशन जायोमोन नङा होमबा, खनाजों खना सानजाबलायनाय, दानखाव सानजाब होननाय बायदि थारमाने। ओके, तो y गोजौआव मा दङ 1। क्लियार जाबाय बेसिम? तो जोंनो बेखौ नाङा, जोंनो डाइरेक्ट मा नांगौ, जों मा दिहुननांगौ होनना बुंदों, जों दिहुननांगौ 20% of x। दैट मीन्स नोंथांमोना बुजिदों 20% of x, x नि भेल्युखौ दिहुननांगोन। दैट मीन्स इनटू x, x माने बेसेबां जागोन बेखौ दिहुनना लाग्रो। ओके, तो बे पार्टखौ जोंनो दिहुनाब्लाबो जागोन, जों दिहुनना लाबाबो जेबो अरजाया। जों 2 निफ्रायनो बेखौ साइडआव लिरनानै ला, 2 निफ्राय जों खालामनाय बेनिफ्रायनो। तो x नि भेल्युखौ जुदि दिहुनोब्ला 1 बाय मा जायो जोंहा 2, y आ y जायो। बे 2 आ मायाव फैयो, गाहायाव फैयो नङा होमबा। तो x नि भेल्युआ जों बेसेबां मोनदों, x नि भेल्युखौ 1/2y, नैबे x नि भेल्युआव बेयाव पुट खालामना होबाय जों। तो 2 जों बे बेसेबां थाङो c, दैट मीन्स 10% of मा जाना दङ y जाना दङ जोंहा। तो बेबादि जाना दङ माने कुइसना, माने आं मा होनना बुङो बेवहाय अपसनखौ होनो बावबाय नोंथांमोनखौ। बेयाव A, B, C, D बेबादि अपसन होनांगौमोन आं एक्चुअली। बे अपसनखौ होनो बावबाय आं। नेक्स्टनिफ्राय आं अपसनखौ सोफादेरगोन बेवहाय, जाहाथे नोंथांमोना बुजि मोनो। तारमाने बे अपसनाव नैबादिखौ नागिरदों, तारमाने 10% of y खौ। ओके, तो y जुदि भेल्यु फज'नांगौ, y नि भेल्युखौ फज'ना होनो हागोन नोंथांमोना नङा होमबा। y नि भेल्युआ बेसेबां 2 दङ, x नि भेल्यु बेसेबां दङ 1 दङ। ओके, सिम्पल जाबाय बेसिम। तो दानिया फैदो 9 नाम्बाराव। क्लियार? तो 9 नाम्बाराव फैनायनि थाखाय नोंथांमोना मा खालामदों, बेनि जायगायाव, ओके, बेनि जायगायाव 0.5 खौ जुदि बोखारोब्ला 15 जागोन। गोसोआव लाखि, जेब्ला पॉइंटखौ दशमिकखौ जों बोखारो, दशमिकआ खैटा नखरनि उनाव दङ, खैटा अनजिमानि माने बे जिथुनिखि डिजिट होनना बुङो बेखौ नङा होमबा। बे डिजिटनि उनाव दङ मोनसे एन मोननै, 1 and 2। दैट मीन्स मोननै लाथिख' फैगोन जुदि बै दशमिकखौ मा खालामो जों बोखारोब्ला। गोसोआव लाखि बेखौ। दैट मीन्स 50 नि गाहायाव मा फैगोन जोंहा मोननै लाथिख'। अकल लाथिख'खौ होबाथ' जानाय नङा, बेयाव मा होनांगोन 1 बो होफादेरनांगोन नङा होमबा। तो बेसिम क्लियार जादों बयबो? तो बेनि उनावहाय पार्सेन्टेज नामदों, पार्सेन्टेज जुदि थायोब्ला 1/100 अफ दङ इनटू 33, तारमाने 3 into 33 मल्टीप्लाई, सॉरी प्लस जागोन बेयो, मल्टीप्लाई नङा बेयो
प्लास जागोन अच्छा बेखौ आं खोमोनानै होनि बुजि मोनदों बयबो नङा होमबा तो बेनि उनावहाय आं बुंनि प्लास 1 इनटु 10,000 क्लियार जादों बयबो बेसिम क्लियार कमेन्ट खालामलांबाय थाब्रा एसे एनै नङा होमबा अब्लासो बुजिगोन आंबो बुजि मोनदों नङा होमबा होननानै एसे एनै कमेन्टबो खालामलांबाय थाबानो जाबाय बेसिम क्लियार जादों जोंहा तो सरि पार्सेन्टेज दङमोन ना पार्सेन्टेजखौनो होनो बावबाय नुदों ना तो एक मिनिट आं आरोबाव खोमोरबावनानै होनि बेखौ पार्सेन्टेजखौ सोनांगोन पार्सेन्टेजनि भेलुआ बेसेबांमोन नामदों 1/100 इनटु 10,000 क्लियार तो दानिया मा खालामबाय 00 एन्ड मा दङ जोंहा बेवहाय बे लाथिख' मोननै दानाय थांबाय क्लियार तो बेवहाय मा थालांखो आरो नायदे बेखिनिखौ दाजाबोब्ला बेसेबां मोनगोन जों 100 ओके 100 मोनगोन क्लियार जादों तो बेखौ खोमोनानै होनि बेवहाय डाइरेक्ट मा लिरनानै 100 ओके तो बेखौ मा खालामबाय 100 किसुमान बुस्थु तारमाने जों एकदम थाब खालामलांनांगोन नङाबा टाइम मोननाय नङा ना बे 0 केन्सेल जालांबाय मा थालांखो बिदिब्ला बेवहाय आरोबाव माइबाफोर थालांबावदों नामा नै बेवहाय मोननै 0 आरो बेनि आरो मोननै 0 दाननाय थांबाव तो गासै बे 100 00 खिनिया केन्सेल जालांजोबबाय मा थालांगोन जोंहा 15 डिवाइडेड बाय ओनलि 3 थालांबाय दैट मीन्स मा दङ जोंहा 5 रुपीस राइट आन्सारा बेनो क्लियार बयबो क्लियार जादों ओके तो 10 नम्बराव बुंफैदो से 10 नम्बराव बुंदो जुदि 15 जौखोन्दोआ मा नामदो a प्लस b जायोब्ला बे समान जायो सोरजों 25 जौखोन्दो मानि a माइनास b नि जायो सिम्पल खोथा मा खालाम नोंथांमोना बेवहाय 15 मल्टिप्लाइ विथ 100 of दङ a प्लस b फैगोन क्लियार जादों बयबो 25 मल्टिप्लाइ विथ 100 of दङ इनटु मा फैगोन a माइनास b फार्स्टआव कंडीशनखौ सेफायना लाग्रो बेनि उनाव मा बिदों जोङो कुइसना मा नागिरदों जों बेखौ उनाव खालामगासिनो दं ओके तो बेनि उनावहाय बे 0 केन्सेल 15 आरो 25 मा थाङो जोंहा बे 5 जों 3 थाङो बे 5 जों मा थाङो जोंहा 5 बे साजाबलायनाय जायो ओके 3 इनटु मा थालांखो बिदिब्ला बेवहाय 5 सानजाब 35 ओके 5 सानजाब 25 ओके क्लियार जादों तो 3a प्लस b जाना थालांबाय इक्वल टू 5 मा थालांखो a माइनास b तो बेखौ जों मा खालामनो हायो 3a प्लस 3b ओके इक्वल टू 5a माइनास 5b क्लियार जादों बेसिम तो बेनि उनावहाय जों मा खालामनांगौ बे a थानायफोरखौ a मोनसे साइडाव लां b थानायफोरखौ मोनसे b साइडाव मोनसे लांबानो जाबाय क्लियार तो सपोज 3 मा दङ बेवहाय b 3b माइनास बे माइनास 5b खौ ओरै लाना फैबा प्लस 5b जागोन तो 5a थालांबाय माइनास मा जालांगोन बे 3a बे प्लस 3a मोन माइनास ओरै फैबा मा जागोन बे प्लसआ माइनास जालांगोन तो बेखौ जों मा जालांगोन 8b होनना लिरनो हागोन आरो बे पार्टखौ जों मा होनना लिरनो हागोन बेसेबां जायो बेवहाय 5 निफ्राय 3 थाङोब्ला न 5 निफ्राय 3 थाङोब्ला 2a जालाङो क्लियार आको बेजों जरा नायना जों 2 आरो 8 बेसेबां जायो 4 आरो बेयाव बेसेबां थालांखो 1 दैट मीन्स 4b इक्वल टू 1a अब्ला जों बेखौ क्लियार खालामनानै बुंनो हायो दि से a बाय b माने जाहैबाय 4 बाय मा नामदों 1 नङा होमबा बेखौ जों खालामबोखाबाय थादों a नि भेलुआ 4 b नि भेलुआ मा जागोन जोंहा 1 जागोन क्लियार जादों बयबो बेसिम बुजि मोनदोंबा जेबो टेनसन गैया दानिया फैदो व्हाट पार्सेन्ट व्हाट मा पार्सेन्टखौ जों x होननानै हमना लाबाय पार्सेन्ट ओके व्हाट पार्सेन्टखौ जों हमनानै हमबाय तारमाने बेवहाय ओके लेट से मा बुंबाय जों x पार्सेन्ट तारमाने x पार्सेन्ट ऑफ b ऑफ मा नामदों बेवहाय b इक्वल टू मा जायो नामदों a जायो नामदों बेखौ सल्व खालामदो अब्लानो मोनबाय एन्सारा नोंथांनि तो x इनटू 1/100 थामहिनबा x नि भेलुखौ दिहुननांगौ आरो जों नङा होमबा b माने जाहैबाय 1 इक्वल टू a माने जाहैबाय 4 क्लियार जादोंथ' बेसिम तो जस्ट सिंपल x इक्वल टू बेसेबां जागासिनो दङ 100 इनटू 1 इनटू 4 400%
क्लियार जाबाय जोब्बाय बेयावनो ओके तो आशा खालामो नोंथांमोना भिडिअफोरखौ मोजां नांलांगासिनो दङ जों बेबादिनो माखासे मोजां मोजां जिनिस माखासे मोजां मोजां कुइसन पार्सेन्टेजल' नङा माखासे आरोबाव टपिक दंबावो जों बेफोर गासैखौबो खालामजोबगोन प्लेलिस्ट बानायना दोनदों डिसक्रिपशन बक्सआव लिंक होना दोननाय दङ पार्ट वाइसआव भिडिअ हिस्टरिनिबो क्लास जागासिनो दङ जोंहा जिअग्राफिनि क्लास जागोन ओके गासैखौबो जों कभार खालामजोबगोन बेयावहाय थाबैनो डिसक्रिपशन बक्सआव थांनानै जोंनि WhatsApp ग्रुपआव जइन जा आरो भिडिअखौ जेसे हायो जोंनि बर'फोरनि गेजेराव शेयार खालामनो दाबाव भिडिअखौ जोबथासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो फिन खेबसेबाव लोगो मोनफिनलायगोन गोदान मोनसे भिडिअजों गोजोन्थों